बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो खैला मैला प्राइमारि अफिसावहाय BPF नि प्राइमारि अफिसाव दा बेयाव माने दंफैयो होननानै बुङोब्ला जिथुनाखि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि दा बे उफ्रा बिसायख'थिनि केन्डिडेट सार सुद्धो कुमार बसुमतारिया दिनैहाय 10टासो प्राइमारियावहाय फैगोन ओमफ्राय दिनैहाय खैला मैला प्राइमारि हिसाबैबो सारखौ बरायनायनि हाबाफारि लादों दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनि फाइनालि सारा सफैबाय आरो दा लोगोफोर बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा नुजाफैबाय जिथुनाखि प्राइमारि अफिसाव आरो दायो केन्डिडेट सारखौहाय बरायदों आर'नाइ सोनायजों बर'नि ट्रेडिसनेल जिथुनाखि आर'नाइ सोनायजों बरायदों गावबुरानिफ्रायबो बरायदों दायो आङो सारनिफ्राय फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि दा सारा BPF दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै गोबांथार गामि ओनसोलफ्राव गिदिंबाय दा देरहानांगौनि सार्थआव सारा बेसेबांसो मोन्दांथि दं बेखौ रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनो थाखाय फंनैसो खावलायनाय थाबाय सानैसिम देरहानाया एखेबारे थिरां जाखाबाय बयबो अननाय होदों बयबो सहयोग खालामदों दानि गोदान जेनेरेसन बिसोरबो बिराद बुंसोदों जे एबार BPF-खौनो देरहाहोनांगौ रायलायबाय थादों आरो जोङोथ' बहुद माने भुगिनानै दंना नैबे सारि बोसोराव खारना बेफोरनो आगोल हाग्रामा साननि समाव बिराद माने जौगाथिनाय खामानि जाबाय दाथ' जेबो जायाखै रायजोफोरा बेखौनो एनालाइसिस खालामो आरो दा जोंनाव स्ट्रं रिजनेल पार्टि नांगौ BPF-आनो मोनसे स्ट्रं रिजनेल पार्टिखा बाहाय नेशनेल पार्टिनि बारा खामानि गैला नेशनेल पार्टिनि एजेन्डायाथ' आलादा जाबायना दा जोङो आगोलबो 2020आवबो जोंनो मेजरिटि खामोन 17था मोनना जोंनालाय BPF-आलाय खयथामोन नोंसोर बयबो मिथिगौ बिसोरो हरजों हर लोगो लालायनानै जोंखौ फैनो होआखै बे मोनसे आरो मोनसे खोथाखौ आं दिनै गोख्रोङैनो बुंनो सानो देरहानायाथ' फ्राय खाथाङानोसै देरहानायनि उनाव आं जे खालि BPF-नि लाइनावल' खामानि मावगोन जोंनि सोद्रोमाफोरनिल' जोंनि रायजोफोरनिल' खामानि मावगोन बे नङा आङो समस्त जोंनि ओनसोलबासि जोंनि समस्तिनि जेसेबां रायजोफोर दं बयखौबो आं समानै नायगोन आं पार्टि बास बिसार खालामनाय नङा नैबे बोले UPP-नि नैबे बोले BJP-नि नैबे बोले कंग्रेसनि आंनाव बे थानाय नङा एकदम खाथां बिनिफ्राय माखासे प्लेनिं थाबाय देरहानायनि उनाव मा मावनांगौ प्रथम खोथायाथ' आनएमप्लयमेन्टखौथ' हारसिंबो हाया मोनसे सिस्टेमाव फैनांगोन सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डखौ जोङो BTC-निखौ बेखौ आरोबाव माने मोजां खालामफिननांगोन कारापसन फ्रि खालामनांगोन गोरिब गथ'फोरनिफ्राय बाहाय जाहाथे गाज्रि खामानि जाहैया आरो बे जानायफोर मानायखौ आगोल खोनाबाय थायोमोन बेफोर जाहाथे जाया आरो बेनि दारै मा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड सेकेन्ड ग्रेड हायोबा फार्स्ट ग्रेडखौबो जोङो साख्रिखौ होनायनि बेबस्था खालामनांगौ दा नुबाय थादों जोङो साख्रिफोरखौ सोर होदों दिसपुरनिफ्रायसो होदों दिसपुरा जा बुङो बेखौनो खोनासङो BTR-आ लासिं सिं जायाखै हाग्रामा सारा आगोलाव एलायन्सआव दंमोनब्लाबो बिराद गोख्रोङै गाबथादोंमोन बे फानाखै BTC-खौ फानाखै बियो गोख्रोङै गाबथादों आरो BTC-नि जौगाथिनि खामानिखौ मावदों साख्रि बाख्रिखौ बिराद होदों नै बेफोरखौ जोंहा नायनांगौ लगिया दं आरो फारसेथिं बाहाय जोंनि जिथु माने दैनि मा होनो बेखौ खुरखानाय मानाय हाजार बिगा खुरखालांबाय दैयाथ' बाहाय मेजर दै मोनथामसोआनो दङ बिमा दै दङ नांगलभाङा दङ माख्रा दङ बेफोर दैखौ जोङो बोरै स्ट्रिमलाइन खालामनो हायो बेखौबो सिन्था खालामनांगोन मास्टार प्रजेक्ट नांगौ मास्टार प्लेन नांगौ एखेबारे गोजौनिफ्रायनो बेखौ बान्दो होनानै जुदि सिदा लांनो हायोबा निस्सय जों बेखौ हमथानो हागोन दस्रा स्टेटआव जेरै दं पान्जाबाव जेरै दं बेबायदि जों मानो खालामनो हाया जों खालामनो हानांगोन बेफोर खोथाखौ आङो देरहानायनि उनाव हयथ' आङो एसेम्बलियाव बेखौ जरदार भाबै आङो पुट आप खालामदों दिनैहाय ओरैनो निसिमा हिसाबै मोनबैसेसो प्राइमारिफ्राव गिदिंनाय जागोन गासिबो थांजोबगोन जेरावबो हर थौजासिम
थांगोन गोजोननाय थाबाय रायजोफोरजों लोगो लागोन रायजोफोरजों रायलायगोन आरो आंनो उपदेश नांगौ रायजोफ्रा आंखौ गाइड खालामदों रायजोफ्रानो आंखौ बुंथों बिराद माने सिनियर व्यक्तिफोर दङ बहुत इलेक्शन बारहोबाय बिथांमोना इलेक्शनाव माबोरै खालामनांगौ बिथांमोनानो रोंगौ बिथांमोनानो जोंखौ बुंथों जों बेबायदि मानिनानै सोलिगोन आरो बे इलेक्शनखौ जोङो जेरैखिजाया देरहागोन गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ सार